So लोगोफोर जोंनि लोगोफ्रा रौतानिमोन बिथांमोना हनै फैबाय बेखिनियाव नेना दंफैयोमोन जोंखौ बिथांमोननिया गारिया ताग्रा हाया हिमालयान ना मा बुङो नामखौनो मिथिया नलै दामि गारि बेलाय सफैबाय फैबाय बेलाय बिनो बिथांमोना स' मोनहैसिगोन आरो मोनाबिलि सान जाराङाबो थांबाय हनै फैबाय आरो बेथिंगालि बर'नि मन्दिर मोनसे नुबायनो टेम्पोल स' फैबायानो आरो बेनो लोगोफोर इन्डिया गेट इन्डिया टु भुटान गैला बेनो आरो मा फै इन्डिया गेट गाहायाव तामाम रंजादों गाहायाव बिराद जोबोर रंजादों बिथांमोना हाजो मजा नांदों फैना मजा नांदों ड्राइभारा खानाया बिरखावजोब्बाय ड्राइभारनि बिराखैना नोंथांमोना नायनानै लानो हागोन बेनो भैरबकुन्दनि हाजो आरो जोङो दायो एसे गोजौआवहाय दङ ओमफ्राय गाहायाव हनै पिकनिक जागासिनो दङ नोंथांमोना नायनानै ला पिकनिक जादों गासैबो आरो बेथिंबो दङ नै दलंनि गाहायफोरावबो दङ गासैबो पिकनिक जादों ओमफ्राय जोङो बाइक लानानै दायो 6 जन जाबाय रौतानिफ्राय 7 फैदों आरो ओमफ्राय जों मंगलदैनिफ्राय 2 फैदों स' हेलमेट गाननाय मोना खानायाबो गावब्रें जिउब्रें जाजोब्बाय लोगोफोर मा खालामनो आरो उपाय गैया दा नायनो फैबाय दसे उनावहाय फेस्टिभेल जानाय जायगायाव थांसिगोन बे भैरबकुन्द मेन पिकनिक जानाय प्लेस बेनो सेल्फि लागासिनो दं बेसेराफोरा नायलाय ड्राइभारा आंनिया माबा मानसि भिरबो सालायनो हायानो मा ड्राइभारनो मानसि भिरबो सालायनो हाया आंनि ड्राइभारा